सासेया जाबाय मानाव गेदेर हबिराम नार्जारि आरो जोंनि सासेया जाबाय मानाव गेदेरमाजो मुस्रिमा सेउलि महिलारि बिथां। एसटि कनस्टिटिउएन्सिनिफ्राय देरहालांनाय सानै बर'नि केन्डिडेट, जेराव सानजा क'क्राझारनिफ्राय सेउलि महिलारि, हाग्रामा महिलारिनि बिसि, आरो लोगोसे दतमा समस्थिनिफ्राय देरहालांनाय रबिराम नार्जारि, बिथांमोन सानैखौ, मानावगेदेर बिथांमोन सानैखौ मन्थ्रि खालामनांगौनि थाखाय क'क्राझार ट्राइबेल संघनिफ्राय आसाम सरकारनिसिम मोनसे दाबि, जाय दाबिखौ नोंथांमोननि गेजेराव बिथांमोना माबायदि फोरमायखो, आं भिडिअखौ आबुं होनो थांगासिनो दङ। जिहेथु गोनांथि जादों बर' हारिनि थाखाय बे सानै बेक्तिखौ जेरैब्लाबो होनांगौनि थाखाय नैबे समावहाय बिथांमोना बेबायदि मोनसे खावलायनाय भिडिअ आं नोंथांमोननि गेजेराव होनो लाबोदों। नोंथांमोना नैबे भिडिअखौ जोबजासे नायजोब, लोगोसे बे गोनांथिनि सायाव नोंथांमोना मा सानो जोबजासे नायनायनि गेजेरजों कमेन्ट खालाम। क'क्राझार जिल्ला unit, district all Assam tribal संघ तरफनिफ्राय नोंथांमोननो जोंनि गाहाम हामलायनायखौ जासिहरबाय। दिनै नोंथांमोनखौ बेयाव जों हरखाबै लेंहरनायनि गुबै थांखिखौ जों बेखौनो फोरमायनो सानदों। गाबोन 21 थारिखआव आसाम एसेमब्लियाव माखासे एमएलए आरो मन्त्रिफोरनि शपथ ग्रहण लानाय जागोन। बे शपथ ग्रहण लानायनि सिगां सिगां जों बेखौनो आसामनि गिबि मन्त्रि मानाव गेदेर मुस्रि हेमन्त बिश्व शर्मा बिथांखौ खावलायनो सानदों, जाहाथे बिथाङा जोंनि क'क्राझार जिल्लायाव थानाय मोननै एसटि सिटनिफ्राय देरहालांनाय एमएलए बिथां सानै दङ। सासेया जाबाय मानाव गेदेर रबिराम नार्जारि आरो जोंनि सासेया जाबाय मानाव गेदेरमाजो मुस्रिमा सेउलि महिलारि बिथां। बिथांमोना जोंनि बे क'क्राझार एसटि सिटनिफ्राय आरो दतमा सिटनिफ्राय मोजाङैनो मोजां एमएलए देरहालांदों। दा जोंनो जोंनि बे ओनसोलनि उन्नतिनि थाखाय, गाहामनि थाखाय खामानि मावनो थाखाय जोंनो गोबां जोंनो जौगानाय बिथांखि नांगौ। एमएलए थांनानै जेबो खामानि मावनो हानाय जानाय नङा बायदि साननानै जोङो जोंनि क'क्राझार जिल्ला ट्राइबेल संघनि तरफनिफ्राय जाहाथे बिथांमोना जोंनि बे क'क्राझाराव थानाय सानै एसटि समस्थिनि बिजाथि बिथां रबिराम नार्जारि नङाब्ला मुस्लिमा सेउलि महिलारि बिथांखौ जाहाथे मन्त्रिनि बिबान होनानै, जाहाथे जोंनि बिटिसिनि गाहाय चिफ हाग्रामा महिलारि बिथाङाबो बे मन्त्रिनि बिबान होनायाव बिथांमोना मदद होयो आरो आसामनि गाहाय मन्त्रि मानाव गेदेर मुस्रि हेमन्त बिश्व शर्मा बिथाङाबो जाहाथे जोंनि बे एसटि सिटनिफ्राय देरहालांनाय जनजाति नायल' जाल' मोननैल' जोंहा एसटि समस्ति दङ। बे एसटि समस्तिनिफ्राय जाहाथे मन्त्रिनि बिबान होनानै जाहाथे जोंनि बे ओनसोलनि दावगानायनि खामानि मावनो थाखाय जोङो गुरै खावलायनाय जाबाय आरो क'क्राझार जिल्ला ट्राइबेल संघनि जानानै जों बेखौनो दिनै बुंनाय। बेखिनियावनो आंनि बिबुंथिखौ आङो दोनबाय।